थुनबाय दा बिथांमोनखौ नैबे समाव जोङो गोसोखांनाय हाबाफारि बड'लेण्ड मुंख्लंफोरखौ एबा माहारियारि मुंख्लंफोरखौ मान होनानै सन्मान होनानै आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव जों बाहागो लानो हानाय दरं जिल्ला एबसुनि मोनसे समनि अर्थात भलन्टियार फर्सनि मानगोनां दैदेनगिरि आदा खौला दैमारि बिथां, दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि रहेन ब्रह्म सार बिथां, दरं जिल्ला एबसुनि आरोबाव सासेबाव लेङाइ गाहाय नेहाथारि गौतम बर' सार बिथां, टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार सुक्राम बर' बिथां, टंला जमा बर' फरायसालिनि मानगोनां सोमेश्वर बर' सार बिथां, आरोबाव टंला कलेजनि मानगोनां फोरोंगुरु निपिन बर' सार बिथां, दरं जिल्ला एबसुनि मोनसे समनि बारग' प्रेस स्पक पार्सन सार देरहासार नार्जारि बिथां आरो गोबां दंबावो। आङो नैबे बुब्लियाव मुंखौ खारिस्लाबनो हानाय नङा। आरोबाव बुंबावनो सानदों, मान होनो सानदों उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग'लांनाय मानगोनां गाहाय नेहाथारि जोंनि ओनसोलनि आदा अनुप दैमारि बिथां, टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सोमदोन बर' बिथां, दख'रा आफादनि लेङाइ आफादगिरि फारियै सानै मिनाल कसारि आरो राजिब बर' बिथां, स्पिकार देरसन बर' बिथां आरो गोबां जोंनि मावथि लोगोफोर आरो नैबे बुब्लियाव बाहागो लानो हानाय दिनैनि नैबे पिस रिलि एबा रंजानायनि एबा एबसु अफिस होनना बुंदों बे मावखोलियावहाय दिनै बर'नि बेसेबांबा गोलाव आरो गोजामसिन दाबि जायखौ बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसानि अंग बिखा बिख्लो थै होननानै बुंदों। बर' हारिया जोनोम जादोंब्ला बड'लेण्डनि सिमांखौ नुबोखादों आरो बे बड'लेण्डजों सोमोन्दो गोनां बे हारि। दा नैबे बुब्लियाव दिनै जोंनि थांखिया जाफुंनायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै दिनै मोनसेबाव आरो आवगायबावनो हाबाय। बेखौ लानानै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा रायजो राजाफ्रा रंजानाय दिनै मोनसे बोथोर। बे रंजानाय बोथोराव आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। रंजानानै बुंनांगौ बाथ्रा थाब्लाबो खुगायाव फैनाय नङा होननानै आं सानदों। दा नैबे रंजानायनि गेजेरजों जे मोनसे जाय बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि थाखाय जे मोनसे उदांस्रिनि दावहा होदोंमोन, बे उदांस्रिनि